बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव। दिनै आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय जे सान्तिपुर हालामनि लावख्रिगुरि गामियाव दिनै भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैजों दिनै आरो एंगारनो हायै जि जुब जुब अखा हानायनि जाहोनाव भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैजों दिनै जोंनि बर' गामिफोरा दिनै सिलिंखार जालांनो हमबाय। नाथाय मिथिया जाहोना मा। दिनै मिथिंगायारि जि जाब्रबथाय जाथाय बेयो जोङो मिथिगौ। नाथाय दिनै जों बर' माहारिखौ मिथिंगायाबो बोराबबाय नामा? आरो दिनै जोंनि साखाथि बाखाथि थानाय गुबुन हारिसाफोराबो दिनै जोंखौ बोराबबाय नामा? आरो दिनै गोजौआव थानाय जायफोरानोखि खुंथायाव थानाय बिथांमोनाबो दिनै जों बर' माहारिखौ बोराबबाय नामा? दिनै सिलिंखार जालांजोब्बाय। दिनै मिथिंगायारि जि जाब्रबथाय जाथायजों भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैजों दिनै जोंनि बर' गामिफोरा सिलिंखार जालांदों। बिदिनो माइ आबाद, बारि बागान, दाउ अमा, मोसौ गासिबो सम्पतियानो दिनै बुखारलांबाय भुटान हाजोनि बोहैबोनाय दैजों। दिनै बेखौनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै दुखु फोरमायदों। दिनै खुंथाय गोहोआव थानाय जाय खुंथायगिरिफोर बिथांमोननियाव बिथांमोना आर'ज गाबदों। जि ओनसोलफोराव दिनै दैया खहा खालामलांबाय बे दैखौ थेबथानो थाखाय आरो बिदिनो सिलिंखार जालांनाय, दिनै नस्थ' जालांनाय, दिनै धोन सम्पतिखौ बिथांमोना मोनफिननो हास्थायब्लाबो दिनै मोनफिननाय नंलिया। बेनिखायनो दिनै खुंथायाव थानाय जि खुंथाय गोहोनि बिबानगिरि आरो दैदेनगिरिफोरखौ गुरैयै खावलायदों बिथांमोना हेफाजाब मोननो थाखाय। दिनै जि एसे एनै हेफाजाब मोनोब्ला बिथांमोना गोजोनगोन, रंजागोन आरो बिदिनो मोनसे गोदान न'खर दाफिननो हागोन। दिनै लावख्रिगुरि गामिनि जि रायजो राजा दिनै बिथांमोना दिनै उन्दुनाय गैया, जानाय गैया। दिनै बिथांमोना दुखु मोनदों। उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम दिनै दुखु फोरमायदों। बेनिखायनो दिनै खुंथाय गोहोआव थानायजों लोगोसे दिनै जोंनि बर' रायजो राजाफोराबो दिनै बिथांमोनखौ हेफाजाब होनो दिनै आवगायबोनांगौ आरो बिदिनो दिनै बिथांमोननो जि मदद होयोब्ला दिनै बिथांमोना मोनसे गोदान न'खर दाफिननो हागोन। आरो बेजोंनो लोगोसे दिनै बिथांमोनाबो बर' हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होबोदोंमोन। दिनै जि सोमावसारनाय समफोराव बिथांमोनाबो हेफाजाब होबोदोंमोन। दिनै बिथांमोननियावबो बर'नि थै दङ। दिनै बिथांमोनाबो बर' हारिखौ अनो आरो दिनै बिथांमोनाबो बर'नि थैजोंनो जोनोम मोननाय। बेनिखायनो जोंनि दिनै जि बर' रायजो राजा, हारि अनफावरि रायजो राजा नोंथांमोन, दिनै नोंथांमोना बिथांमोनखौ हेफाजाब होनो ओंखारबोदो आरो हेफाजाब होदो। दिनै जोङो खौसेयै आवगायलांनि, दिनै जोङो हेफाजाब होलायनि। दिनै अब्लासो जोंनि अनलायनाया नुजागोन आरो जोङो खौसे जानो हागोन। गुरैयै खावलायदों दिनै जोंनि खुंथाय गोहोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि बर' हारिखौ अनग्रा, मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि बर' हारिखौ जौगानायाव हेफाजाब होग्रा आरो थुलुंगा होग्रा जों साफ्रोमबो दिनै बे लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरखौ मदद होनो थाखाय जोङो बयबो लैहोर लैहोर ओंखारबोगोन। आरो बिदिनो बिथांमोननि जि सिलिंखार जालांनाय जि न'फोर आरो न'खरफोर बिथांमोनखौ हेफाजाब होनायाव जोङो बयबो बाहागो लानि। फैदो जोङो दिनै हानजा नायाजासे दिनै जोङो गावनि आंगोनि आंगो होननानै
जोङो बयबो खौसेयै हेफाजाब होनो ओंखारबोदों। दिनै जों बर' बेनिखायनो जोङो खौसे आवगायदिनि। दिनै जोङो जानजि खाफ्रादों। दिनै जोङो बेबायदिनिफ्राय जोङो जागायनानै दिनै मोनफ्रोमबो बर'नि जेंना खैफोद दुखु दाहायाव दिनै जोङो खौसेयै गसंथानो आरो खौसेयै आवगायलांनो जों बयबो जानजि खाफ्रादों। लोगोफोर, दिनै बिथांमोना गोबां दुखु दङ। दिनै बिथांमोना गारां हब्रा हब्रा खावलायदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आरो लोगोसे खुंथाइ गोहोआव थानायफोरखौ। दिनै खुंथाइ गोहोआव थानायफोरजों लोगोसे दिनै जोंबो रायजो राजाया बिथांमोनखौ मदद होनो थाखाय जोङो बयबो आवगायबोदों आरो ओंखारबोदों। दिनै जोङो अब्लासो दिनै जोंनि खौसेथिखौ जोङो लाखिनो हागोन आरो जोङो आवगायलांनो हागोन। एसेनोसै। जै बर' हारिनि जै। जोबनायाव बयनिसिमबो गोरोन्थिनि थाखाय आङो गुरैयै निमाहा बिबाय। नोंथांमोना आंखौ गोरोन्थि जादोंब्ला अननानै गावनि आंगो होननानै निमाहा खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। एसेनोसै। गोजोन्थों।